खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं गावनो मिथिया, थेवबाबो फार्स्टआवनो आं दिनैहाय ओरैबायदि नारें गोखै जानो लुगैदों, ओरैबायदि नारें गोखै जानो लुगैदों आङो। बिनिखायनो आङो दिनैहाय फार्स्ट टाइम आं नारेंखौनो जानोसै। माने नारें गोखै जानो लुगैना माने एकदम थैथारनोसै आरो इदि बायदि मोन्दों। माने ओरैबायदि जानो लुगैदों, माने जिखुनु गोखैबानो जागोन आरो ना। ओंखायनो आं सानबाय मा जोंहानि न'आव माने दाखालि बावै माने जितु जोंहा आलासि फैदोंमोन ना, बेयावहा नारें लाबोनानै फैनाय दङ, नारें जुमब्रा। ओमफ्राय बेखौनो आं पुरा हानानै संख्रि बानलु लगायनानै जानोसै सानबाय फुङावनो। दायो टाइमा जादों 10टासो, ओमफ्राय सान्दुङा ओरैबायदि गोसाखा। पुरा आङो दुगै लुबै खर' सर' लोबखांनानै ओमफ्राय मा भिडिअ बानायनो साननानै जिखुनु आं केमेराखौ अन खालामबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोनजों एसे दायो आं रायज्लायगासिनो। बिनिफ्राय आं दायो फार्स्टआवनो आङो नारें गोखैखौनो जाग्रोनोसै। ओरैबायदि जानो लुगैदों आं दिनै फुंनिफ्रायनो, माने आं दिनैहाय जाथारगोन आरोना। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। दायो आङो पुरा नारें जुमब्राखौनो लेमहैनोसै, जाग्रोनानै लानोसै। बिनि उनावहासो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। नङा माने नारें जुमब्रा जानायखौबो नोंथांमोना नायलांदो आरोना। जानो लुगैदोंबाथाय खाथि खालायाव जुदि दंबा बा न'आव दंबाथाय नोंथांमोनाबो लेमनानै जानो हागोन आरो ना। स' आं दायो स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ, नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो। जानो लुगैनायाव बिदिसो मोनजानांगौ। लेमनोसै आं दानाबा हाथाय खैलायनाय जानोसै दानिया। नारें गोखै जानो लुगैखादों। ओमफ्राय नै दायो पुरा लेमखांबाय, नै जानोसै। फानलु लाबोखाबाय, नै गोसा लगायनानै जानोसै। थुफ्लेनोसै फानलुखौ। फैद' सोर जायो जाबाय। फानलुआ बुरजाद्राय जागोन खोमा। आलुखौ इमान गोसा होयो? औ, आलु गोसाबासो मोजां जायोना। गोथाव नङा? लाबो आं जागोन। बानलुआ गोसाद्राय जाबाय। आलुआ गोसाथार जाबाय। फानलु बिगा माखा बासि दोनजोब्बाय आं। फानलुआ बांद्राय आरोना। फानलु बिगा मोनजाफ्लांदों खोमा नों? मा ओंख्रि जोंहा दिनै? जोंहा लकेल दाउ। नै सामब्राम हाखाबायानो, नै माया लकेल दाउजों। ओमफ्राय नै बेयावहाय दङ जारि गांनैसो, ओमफ्राय सामब्राम हाखानानै होबाय न'। दिनैनि ओंख्रिया ओंखामसो होनलांबायमोन आं। दिनैनि ओंख्रिया जोंहा ना लकेल दाउजों आलुजों। लकेल दाउ आलु होआ ना? माथो होनाङा? औ, आलु होनाङा। बेसेबां आलु जानो आरो बुहुद आलु जायो। दालि आलु जाबा। ओमफ्राय दिनैहाय जोंहा जारिजों जागोन आरो ना।
दिनैहाय माने बांसिनानो मालाबा मालाबा जारिजोंबो जानाय जायो दे जोंहा ना गेजेर गेजेर दाउ लाबबाथाय ओमफ्रायो दिनैहायनिया न'निनो आरोना लकेल दाउ ओमफ्राय बेजों जारिजों संगोन दिनैहाय ओमफ्राय नै बेयो दहाय फुंनि आलु भाजि एसे दं नै ओमफ्राय नै दायो बेदरावहाय हालदै संख्रै जानाय थाव हरखाजोब्बाय सामब्राम बेनिफ्राय दायो लगायनोसै दायो बेदरखौथ' पुरा बरियानो लगायबाय सामब्राम हालदै बेनिफ्राय माबा माबि बेदर संबा बयबो बिदि लगायो जानो हागौ जोंहाबो लगायो लकेल दाउआथ' लगायखायोआनो ओमफ्राय नैबे जारिखौ गांनैसो होगोन नालाय जारिखौ एसे सायनानै लानोसै आङो आयु गोलैबायसो जि मोजां मोजां न'नि बारियावनो एसे सायनोसै एसे थारा थाराखौ गारनांगोन ना होमबासो मोजां मोनो बांद्राय देन्थाखौ होबाथाय थारासो होनलायलांबाय आङो देन्थाखौ गारनोसै एसे गरमाव मा ओंख्रि जागोन मा मागोन पुरा न'नि गोजानो दिनैहाय दाउखौनो ग्रेव बुथारबाय जोंहा बिनिफ्राय जालायनोसै दाउखौनो अमाया जा गाबगासिनो मा अमाया माबा आदार जाबाबो गाबबाय थायो गन्द्रानिफ्राय ओंखारनो नागिरबाय थायो ना मायोथाय बेनो सान्दुं गोसा जादोंना बिसोरो दैयाव गाद्दि लानो नागिरदों ओंखायनो ओंखारनो नागिरबाय थायो जि गाबख्रावखायो दहाय फुङाव खादोंना आरो गथ'ना जानो नायनो नङा जानोसो खादोंमोन इयो ओंखामजों बानलु बोदोन होनो ना बानलु फिसा होनो नोंथांमोनथिंजा होनो बानलु जोंनियाव मा होनो बानलु फिसा बानलु बोदोन जाला फुदुंनायाव मोजां जायो बिदिया ए दोनथ'नि ना खानसे फिसा बुस्थुखौ दाख्लै दङ माखासे लाबोनानै बानलु सिब्रुखौ होजाया ना फुदुंनायाव अरना जानाय गासिखौबो होजोबगोन ना जारिखौ बुरजाद्राय जागोन खोमा जाया सेख'नगोन बेनि जिथु मेजेरनाय बेखौ सेख'नबाय ओमफ्राय बिगाबानो बेखौसो मोजां थावखौ मानो बथलाव सोआखै बथलाव थाखानाय सोआखै आं दाउ बेदर जानायखाय पेकेटनि थाव जागोन ना जागोन दे इ मा बुस्थु नैयो लं इलाइसि ओमफ्राय जिरा मस्ला बिदि सोमनानै उनबाथाय थाबनो गेब्लेयो ओमफ्राय गोरानबा गोरान जाथारनांगौ बानलु आरो सामब्राम ओमफ्राय नैबेयो हरनि माबा ना फुदुंनायमोन ना ना गोरान फुदुंनायमोन आग्लायदो एसे आं जागोन दायो बेनिफ्राय नै थाव हरबाय बांद्राय थावाबो गोथाव जाया बेदेरदो ना बेदेरदो थावा एसे दुंबावनांगौमोन खोमा एवनायावनो होखानांगौ हरनिसै दे हर लकेल दाउ मोनजालायसिगोन आंना बोराया पुरा लकेल दाउ होनना मिथिबा हेपि जालायगोन इयो दिनै लकेल दाउ मोनजालायसिगोन होननानै लायनानै थांलाय फैलाय जागासिनो जोंनिया मानोबा
एवखाजोबजायो बेदराव हाबबाय थागोन आरो आरो लं इलाइसिया मोननो गोनां मोदोमसोदों मा गाबलांगासिनो नायलाय तेजपातनि मोननायो मोनबायना साखिनायनिल' ना सारायसिमोन रानजोबलांबाय खोबथ'नो नामा ओंख्रिया मोनबाय जोंना एसे साखिनायनोसै नै नागिरफैयो जानो बरिया जाखादों बे दामब्रायाथ' फैबाय थागोन गोथाव जाखायो लकेल दाउआ बरिया दैखौ नायथिंदों नै ini alif aja आलु ya इयावनो जादो माथो बोखारलाय मैयानि आलु फाग्लाजोब्बाय आलु लायनो एसे गोथां ओइनो एसे मोजां दं स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिनिफ्राय दिनैथ' बिराद नारें गोखै जाबाय हाथायानो खैजोबनानै दं आंहा दाबो खैनानै दङ ओमफ्रायो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बिनिफ्राय गोबाङानो मैयानि भिडिअआवहा आंखौ सोंदों आब' गुमैमोना बेबि लाबाय नामा टुनटुलि लानोसै नामा होनना बुदानो सोंदों ना लाबाय नामा होननानै सोंदों ओमफ्रायो बिदि जेबो नङा ओमफ्रायो जों बेफोरबायदि जेबो सानथ'वाखै लाथ'वाखै जुदि गुड निउस फैबाथाय नोंथांमोना मिथिखागोन आरो जों दायो सानथ'वाखै नालाय बेफोरखौ स' बेनोसै जोंनि बुंनांगौआ स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो आरोबाव फिन खेमसे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव आङो थाबैनो लोगो हमगोन स' बाय बाय बयनिसिमबो